नै बेफोरबायदि मबाइलखौ सोर लायो नै बेफोरबायदि मबाइलखौ सोर लायो सोर सिख्ला मानसिया अबाव फेसबुक नायनो अबेलाय सिनायाबो नै बेजोंनो इउटिउब खुलिबावगोननो ब्लग ओमफ्राय फेसबुक पेज नै Hello everyone, welcome back to my channel. Daidini मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे फिन खनसेयाव बयखौ बरायहरनाय थालायबाय। थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअ मा जागोन। गामियाव हाबा दंमोन नालाय बेवहायनो एसे मावहैबाय दांहैबाय बेनिनो फिसा ब्लग लानानै फैदों। जुदि मोजां मोनो जोबजासे नायलांबानो जाबाय। नङाबा गिजेनिखौ मा आदार लानायबायसो अमा बिबु बिथै जानोसो मावफैफादों जाखांनानै थांगोन आं हालाहाय अलसियानि खामानि अमा बिबु बिथै मोनजाबासो जाखांबानो थांगोननो ओमफ्राय दायो खनसे जाफैफिनगोन मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा नै संग्राफ्रा लखबदो दे आं जानगासिनो दा आयौ गफंजोब्बाय गथ'आ गावखौ खेबजानो लुबैदों ओमफ्राय ओंखायनो आं खेबबाय जों मोनजासिगोन आरो ना दे लाबो ओइ जाम्बिलाय नायाबा माथो जाखो मैगं सुनायनि प्राइस लाबो लाबो बेसेबां मोखां साइज नांगौ मबाइलावनो साइज जाखायो दा हनै जि आराम साजायनानै दोनदों बेथ' नायनाया नै आं मेकआप आर्टिस्टफोरखौसो देखायनोसै फाइनाल लुक जाबाय आं भिडिअसो लादों माने ओरै खालामनो थाखाय हौवा गोदानहा ब्रह्म धोरोम नालाय ब्रह्मनि नितिजों हाबाखौ होबाय माने बिराद सिम्पल जायो आरोखि जेबो माबा थाया ब्रह्म धोरोमनिया जानो माने जस्लंजोबोसो गासिबो नै फुंनि एसे एडभार्टाइज बायदि खामानि मावनानै फैबाय ओमफ्राय जों दा मा होनो जों दा देलायफिनसै मेकआप दाफैनोसै रावबो खोनासङा ओइ देलाय गावदा मेकआप फुनना होजोब बे फिथाइखौ थांदो दे नानिमोन बाय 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 जों फैफिनबाय न'आव ओमफ्राय दुगैनानै एसे दाफबलाबायनानै आइदि थांनोसै हाबायाव मावहैनोसै उसुं गुदिनो नालाय गामिनि हाबायावथ' आरो बयबो हेफाजाब मदद होलायलायो नालाय ओंखायनो दुगैनानै थांफिननोसै हाबायाव थांनायनि सिगां देलायखांनानै खान्थाल जाफैबाय नै बे नानिमोननाव बिमा हरनायनो सोरनि एथ' गोलाव अखाया नै हाबायाव बोरै खामानि मावहैगोनथाय जों दुगैखांनानै देलायनानै ओमफ्राय नैबेखौ जानानै ब्लड लांसै आरोखि सिन्दुरा मा बेबायदिनो बे सिन्दुर माखासे ओमफ्राय दा खामानि मावनायाव नांलाजोबदो आरो देलायनानै फैबाय देलायनायाथ' बिदि देलायदों दा खामानि मावनायाव माबायदि अबस्था जाहैयो खान्थाल जागोनसै जायखिजाया अखा बोथोरजों मा जादों आं फार्स्ट जाजेनबाय लेबाराव जि गोथावखा नै जाग्रा लोगोफ्रा जोंना बे मेथाइ जाबाय नैबे बिथाङा जाहैबाय मालिक लुदो दे लुदोलायनि सिफ्लेदो आं सिफ्लेसै आलु सिफ्लेबाय आरोना नै हाबायाव थांनाया खान्थाल
नांगौ आरो Mana susu ada? Ayo lagi. Mana kuang? Apa kali ni, Pak? Mana mana? Dia tak kena. Ni nama. Nanya selatan. Mana aja. Kalau malah ni kira. Mana. Orang lain. Ha. Kau ya. Bila mana saya jalan ni? Bila mana sini? अखा साथा लालाय लायासै जोङो थारमानि साथा लाबाथाय दा गोमागोन नालाय हाबायाव गद गैया खान्थाल लादों नै फैदो होमबा जों हाबनोसै आयौ फैदो खानायफ्रा नायजाला सफैबाय आरोना जोङो बुगा बुगि अमा फिसा मावजि फिसा फाइनालि जों सफैबाय आरोना जों हाबा मोनफैबाय जानोसै जों जागोरनोसै आरो जाखांनानै हानायखिनिखौ मावनोसै ओइ जानोसै खेबबाय थाला नै ओंख्रिया बेनो आंहा समबार नालाय लाब्रा बेनोसै खोन्थाला ओंखामानो आयु जि बुरजा माबायदि जादों सोरनोबा हाबाफ्राव ओंखाम संग्रा नांगौबा जोंनि गामिनि संग्राफोरखौ लांबाय बरिया गोथाव संखायो माथो साइजखौ नुवाखै आं मबाइलासो गाज्रि जाखोना बेदरासो खालारा बैखौ आं नायग्रो देहाय दे साइज गोनांनो खेबजानो बारमोन गैलालै हायगासिनो ओमफ्राय नैबे मा जानो बुंनादों बेयाव दैयाव ओंखाम दालिया मोनसे जोब्बाय ओंखामा नै माथो अमाया नैबाव दंबावखायोलै आंहा नायसनबावाखै मैथा अच्छा जी साइज नुबाय हागोन ना अच्छा माबायदि मोनदों दा नोंथाङा एरनानै नोंथाङा खामानि मावाखै बियो गेम गेलेगासिनो बारा मोजां नङा बिथाङा बिराद मावथिनै प्लास्टिक मानि खनगुलायबाय ओंखाम रानसे राननानै प्लास्टिकबो खनगुलायबावबाय बिथांमोना बिराद मावथि बिथाङा दासो फैदों जानो 12 फाजा फाननो नागिरदों नै 12 फाजा खामानि मावनानै मेंबाय दा बेखौ जासिगोन बिथांमोनहा माबायदि रानदों गोलोमदै गगोन मैयाबा सागौमोन मैयानि बायदिबा गोलोमदैया आं जाग्रोसै मोजां मा मोजां होबायसै बाहागा होआखै ना नांगौ दा जानोसै आरोना
बिबुं रावलाय संख्रि नांदों ओंख्रिया नाङाखै माबायदि मोनदों ओंख्रिया गोथावना थावा माथो खुगा गैयिबायदि उरि उरि जाबाय थागोन थावना थावा होनदों थावा ओमफ्राय मानो जादों नों थावाबा बोराय आकाश ओंख्रिया गोथाव जों न'आव थांनोसै खामानि मावनाया जोबथ' बांगाल बुरै जाजोब्बाय दै महरफ्रा नायजाला एसे फैसा होनोसैलाय मोनाबिलियाव माने जोङो सानाव खामानि मावनानै आशीर्बाद होबोआखैमोन नालाय मोनाबिलियाव आशीर्बाद होनो थांफिनबाय जोङो ओमफ्राय बोथिसे स्राय जानानै फैफिनबाय आरो होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय जुदि मोजां मोनो लाइक कमेन्ट होलांनो दाबाव टाटा बाय बाय